बोहैथि दाननि थांनाय 4 खालार खालि नर्थ इस्ट कला मेला हादरारि थाखोनि सावगारि आखिनाय बादायलायनाय हाबाफारिया जालांदोंमोन। आजादी का अमृत महोत्सवजों लोब्बा लाखिनानै 4 आगस्ट रबिबार खालि ए बि सि डि आरो इ गासै मोनबा केटेगरियाव सावगारि आखिनाय बादायलायनाया जालाङो। बे बादायलायनायाव मुंदांखा सावगारि एरखांगिरि मुसुखा दागिरि सानस्रि ब्रह्म मुसाहारिनि मडार्न आर्ट एकाडेमिनि बानजायनायाव बाक्सा जिल्ला सिंनि कक्लाबारि केशब नोगोरनि सिजौ एकाडेमियाव जानाय बादायलायनाय हाबाफारियाव सा 100निबो बांसिन बादायारिफोरा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि मुंदांखा सावगारि एरखांगिरि मुसुखा दागिरि सानस्रि ब्रह्म मुसाहारिनि बानजायनायाव जानाय बे बादायलायनायाव गासै सा 8 फरायसाफोरा सायख'जायो। नर्थ इस्ट कला मेला हादरारि थाखोनि सावगारि आखिनाय बादायलायनायाव सायख'जानाय फरायसाफोरनि मुंफोरा फारियै ग्रुप बिआव अनुराग बसुमतारी, जिया बर', ग्रुप सिआव मैखोम ब्रह्म, सानफुं रामसियारि, ग्रुप डिआव अम्बिका बसुमतारी, लक्ष्मी रानी बसुमतारी आरो ग्रुप इआव खुंगुर बर', उज्जल बसुमतारी।